सिगां लाइभआव फैलायबाय आरोना लोगोफोर नोंसोरजों रायज्लायनो होननानै लाइटआ बारा थिग नङा दिनै दसे रायज्लायसैलाय लोगोफोर फैद' सोर सोर मा ओंख्रि जादों दसे लाइभआव रायज्लायलायसैलाय बारान्दायाव जिरायनानै रायज्लायसां नोंसोरजों लोगोफोर दसे रायज्लायसै एसे मेंगायो खोमा मोखां फेसा बारा क्लियार जायासैलै ना लाइटआ थिग नङाहाय साथिनाया दुगैनानै नै खानाया थाव फुनाखै खामसावसाव जाबाय एकदमबारे लाइटआ नै ओरै सेरबासो एसे दादा जायो ओरै होबासो बेबादिबा बारा जायो साथिनाया नेट पेकआ दिनै बारा गैयालै दहाय बिराद बाहायनाय जाबाय दसेल' लाइभआव फैगोन बेथ' लोगोफोर दसे लाइभआव रायज्लायलायसै मेंगानायनि रायज्लायसै बयजोंबो सोरबाफोर नायदोंबा कमेन्ट हरलायलायदो दे होमबासो रायज्लायबाय थानो इन्टारेस्ट मोनो नङाबा रावानो ओंखारनो नागिरा मा बुंनो मा मानो मोनबाय थायो साब्रै नायबाय 45 जन मा नामलै बेलाय एटमिक ब्लगार जिल' मा जिल'ब्रा बारा बुजियासैलां एटमिक ब्लगार हेल' हेल' हाय मा लिरखोथाय सब बादिया कमेन्ट लिरना हरदो लोगोफोर मा लिरना हरखोथाय बुजियासैलां एटमिक ब्लगारा सब बादियानो मा सब बादिया जेबो बुजियासै आं
लाइटआनो क्लियार जायासै आयौ जेबो जाया माथो नेट पेकआ दिनै थाजोबथारगोन आंना दसेल' रायज्लाय मोनगोन लोगोफोर लाइटआनो ओरै दङ बारा क्लियार नुनो नागिरा नन्दलाल हाय हेल' नन्दलाल खबरा मारै खबर सबर हाल साल खुनुरुखुम मोजां दंथ'यो हारसाना बर' जाखो मानसियाबा बारा गुसुथारलै बाहेरायाव कमेन्ट हरलायलायबानो जाबाय दे लोगोफोर एसे रायलायनो आराम जानायनि बालमिक संमा हाय गुड इभिनिं ब्रादार गुड इभिनिं ब्र माथो कमेन्ट खुलिना हरा रावबो लाइकबो होना हर साथामल' लाइक होदों दाबो 7 जनल' नायदों ओमफ्राय कमेन्ट हरना हर कमेन्ट लिरना हर लोगोफोर गैला माथो ओंखारलांगासिनोसो 53 जन जाबायमोन नायनाया रामशंकरी हाय आई एम श्रीराम हाय आई एम श्रीराम हेलो आमिरुल शेख थैंक यू वेरी मच भाई थैंक यू आमिरुल शेख पटकर के हुजूर दर्शन अच्छा हुजूर दर्शन ठीक है आई डोंट हिंदी आई एम केरला हिंदी नहीं समझता है ना मुझे भी केरला आता नहीं अच्छा कि रामशंकरी
I am Tamil. Oh, अच्छा. I am Bodo. Your name, please. Oh, अच्छा. My name is Buddho Dev Deimari. I live in Assam, Kokrajhar. भाई फटकर नेपाली शाह की लिखे नेपाली शाह नेपाली नहीं नेपाली लैंग्वेज अले अले झंडा से राम्रो सानी ठिकै छ दाजु राम्रो छ खाना खाएर बसिरहेको छु मैले प्लिज स्पिक तमिल नो आई डोन्ट नो तमिल प्लिज स्पिक तमिल I don't know Tamil language. पुंडा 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 का मतलब क्या है मेरे को तो आता ही नहीं तमिल ओके बाय राम शंकारी बाय How old are you? 36-year old. मैं हिंदी हूँ महाराष्ट्रियन मुझसे लगा तुम नेपाली हो मैं नेपाली नहीं हूँ भाई मैं बोडो हूँ बोडो असम का बोडो हूँ मैं Do you know Mohammed Faizi singer? No, I don't know. Please like, share, comment, and subscribe this my channel. Okay.
जो मेरा चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करके दे दीजिए भाई लोग। लाइक शेयर कमेंट सब्सक्राइब कर दीजिए प्लीज़। प्लीज टेल माय नेम। चंकरीश्वरी क्या नाम है रे? Please tell this name. रामकुटी। क्या क्या ले गया रे भाई लोग, मुझे तो समझ भी नहीं आता। मा मा लिरलाबायना हरखोथाय तामिल भाषानि ना मानि बुजिला। Please tell this name. बोपाटी। वाह, बोपाटी का मीनिंग क्या हो गया रे भाई? मा मा भाषा लिरना हरदोंथाय बुजिला मोनसेबो। मोजां लिरदोंना गाज्रि लिरना हरखो? You are so kind. Thank you. Toslat manggaya मैंने toslat। इससे टॉर्चलाइट मारने से अच्छा हो जाता ना। टॉर्चलाइट, टॉर्चलाइट। दिनै बर'फ्रा माथो रावबो फैयालै लाइभआव आंजों। गुबुन जाथिनिसो माथो फैलालाजोबबाय, भाषा रोङा बुजिया। बोरै जाखोलै दिनै लाइभ फैनो आंनाव। बर' ससे, नेपाल ससे, हिन्दी ससे, राभा ससे, गार' ससे, तामिल ससे रायलायलाजोबनांसिगोन। जालागि दाजा, बुजिलागि दा बुजि, गाव गावबागाव हमनानै लाजोबनायनि। सासे बर' गैया दिनै, बोरै जाखो? मा मा भाषा लिरलाबायना हरखोथाय। नाम सोंला हरबाय माबा माबि हनै।
जायालै बेबायदिजों बबेनिफ्राय हरलालाजोबखो बेबायदि दिनै बैसो सोंहरलाबायबाय How old are you? 36 years old. Hi, Maryjan. Wow. Hi, Terijan. Hi, Maryjan. Babu. BAABU. बाबू बाबू का मीनिंग क्या होता है? बाबू का मतलब क्या है? Yellow shirt. She beautiful. Okay. Thank you. Thank you. It's What is your wife name? My wife, his name is Dia Demari. Children name, children name क्या नाम था उसका? रोशिका देमारी और अनामिका देमारी. Okay. Nice name. Yeah. Okay. Love you. What dream? What's dream? I don't know. I know English talking. I understand only Bodo language. Please show your children please. हा हा हा. ये क्या बोलूँ मैं?
मेरे को तो इंग्लिश भी नहीं आता, हिंदी भी तो नहीं आता, सिर्फ मुझे आता है बोडो लैंग्वेज। अभी मैं क्या करूँ? गो टू स्लीप, ओके। बोरै जाखो लोगोफोर, माथो सासेबो बर' फैया दिनैलाय? पिता पिति सो खारो, ओके ओके। अभी नींद नहीं आया, थोड़े देर के बाद सोएंगे, ओके। सेहरा क्या देखती हो, दिल में उतर कर देखो ना। I don't your language, okay? आंबो नोंनि भाषाखौ रोङा, जेबो मोनथिया, नों मा मा लिरलाबायना हरदों। थाथ' थुथ' आङो मिनिथाव मिनिथाव नोंजों इंलिस रायज्लायहरबाय, नों बुजिदोंना बुजियाखै? नोंथ' आंखौ बुंहरबाय आं नोंसिनि भाषाखौ रोङा होननानै, आंबोथ' नोंनि भाषाखौ रोङाना। दाना घटनायाथ' आलदासो जाबाय, नोंबो रोङा आंनिखौ, नोंनिखौ आंबो रोङा, मा रावै रायज्लायबावगोन दे सानैजों? Wah, please singing at the cartoon song, ayo. आं बर' गानसो खननो रोङो, बर' गान। देखा मैंने तुमको जब से मैंने प्यारा। Oh, Pelaga song, please. Kasemu kaki kehu. हमको तुमसे प्यार है, हमको तुमसे प्यार है। What's your language? My language that is Bodo, Bodo language, Bodo, Bodo, Bodo. Ayo, मच्छर आ गया रे मच्छर। Horo, hodo. No, no. B-O-R-O. Boro. B-O-D-O. Bodo. Horo नहीं, horo no, no, no horo. Boro. B-O-R-O. Boro. B-O-D-O. Bodo. Poro, no, no poro.
B, A, B, O, R, O. Okay. Boro, yeah, okay, Boro, yes. Tell me Hindi language, okay? I don't know English speaking. Aku mini kele mau jenenge. नोंखौ नायनोनो मावजि नै नोंनि हिनजावखौ नायनो नोंनि महरखौ नायनो बिदों ओमफ्राय फिसाजोनिखौ लाइभआव माबे जायगानिथाय मानसिया one minute wait दे नोंनि मोखांखौ नायनोनो ये वाला देखिए ये वाला और इस साइड में है सो रहा है मेरा चिल्ड्रन ये वाला देख लिया ना वाइफ एंड चिल्ड्रन शो कर लिया मैंने दिखा दिया हा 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 Soccer family, okay. मच्छर है रे बहुत मच्छर है टाइम कितना 9:15 गया रे then okay go to sleep okay 32 minutes ठीक है भाई चलता हूँ बाय गुड नाइट बाय ओके गुड नाइट